Hi, hello, dear students. नोंसोरखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोबाय। आंनि YouTube चेनेलखौ नायनानै नोंसोरो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट हो। फैदो दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। फैदो फरायसाफोर दिनैनि क्लासखौ जागायलांलायनोसै। दिनैनि क्लासआ जोबोद इम्पर्टेन्ट। बेखौ बुजिथारनांगोन बयबो। जायखिजाया जौगानाय समानथायनि रोदा दिहुननो थाखाय एबा जायखिजाया जौगानाय समानथायखौ मावफुंथाय दिहुननो थाखाय जोंनो जौगानाय मावसुलु जौगानाय फर्मुला होदों। बे जौगानाय मावसुलु बे फर्मुलाखौ जों दिनै नायनो। बे फर्मुलाया जानानै जायखिजाया जौगानाय समानथायनि रोदा दिहुन होनबाथाय नैबे फर्मुलाजों दिहुननो हायो। एबा जायखिजाया जौगानाय समानथायखौ मावफुंथाय दिहुन होनबाथाय बे फर्मुलाजों मावफुंथाय दिहुननो हायो। अब्ला बे फर्मुलाया माबोरै जानाय? x समान x नि मानखौ बोरै मोनोनो? x नि मानखौ माइनास b प्लास माइनास रुट अभार b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a बेबायदि मोनो। दा बे फर्मुलाया माबोरै फैनाय जों बेखौ दिनै नायगोन। बेवहाय जोंना जौगानाय समानथाया नै बेफोरबायदिमोन ax स्क्वायर प्लास bx प्लास c इकुवेल 0। मोनसे जौगानाय समानथायनि सरासनस्रा महरा बेफोरबायदि जायो। जौगानाय समानथाय b a माने x स्क्वायरनि थाफादेर b माने x नि थाफादेर c माने दिदोम अनजिमा। दा बेफोरखौ जों बुजिनांगोन। दा बेनिफ्रायनो फर्मुलाखौ जों दिहुननो हायो। जेरै बोरै दिहुनो नायलां। बे मोनफ्रोमबो बिदाबखौ नैबे x स्क्वायरनि थाफादेरा मा? बे a जों राननांगौ। बे गासैखौबो a जों रानो। एखौबो जोङो a जों रानबाय प्लास bx बे बिदाबखौबो a जों रानबाय प्लास c बे बिदाबखौबो जों a जों रानबाय इकुवेल 0 बेबायदि खालामबाय। a जों a दानबाय मा थाखो बेवहाय x स्क्वायर प्लास नैबेखौ ओरै खालामनोसै b बाय a ओमफ्राय x ओरै लिरनोसै प्लास c बाय a इकुवेल 0। दानिया जों बेखौ a स्क्वायर प्लास a प्लास b होल स्क्वायरनि फर्मुला बादि लिरलांनांगौ। आं खनसे लिरना होनि a प्लास b होल स्क्वायर समान a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर बेबायदि जानांगौ। अब्ला बेखौ बेबायदि लिरनो बा नों x प्लास y होल स्क्वायरबो होना हमनो हायो। बेखौ a प्लास b होल स्क्वायरखौ लानि। दा बे मा जानांगौ? a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर बेबायदि लिरलां। बे x स्क्वायरखौ a स्क्वायर होननानै सान। a स्क्वायर प्लास 2ab जानांगौ जोंना 2a स्क्वायर होनोना बेखौ 2a आ बेनो बे x आनो जोंना a 2a दाना b जानांगौ। दाना b खौ माबोरै होनांगौ नाय 2x जों मा सानजाबबा b बाय a x मोनगोन बेखौ नायनांगौ। 2x जों b खौ होनो थाखाय a स्क्वायर प्लास 2ab b होबावनांगौमोन बेवहाय। दा b खौ जों माबोरै होगोन नाय b खौ होनो थाखाय नैबेजों बे 2 खौ सानजाब ओरैजाय b बाय 2a नै नालाय बे 2 जों दाननानै मा थागोन बेवहाय बे 2 जों दानबाथाय b बाय a x बेनो बे जों जेबो सोलाय सोल' खालामाखै बेवहाय बेनो बे माने 2x जों मा सानजाबबा बेखौनो मोनफिनगोन बेखौ नायनांगौ। माने होमबा 2x जों बेखौ सानजाबबाथाय जों बेखौनो मोनफिनगोन बे बिदाबखौ। माबोरै 2 जों 2 दानबाय b बाय a थाबाय b बाय a ओमफ्राय x आ x नै बेनो बे। होमबा नायदो फर्मुला बायदि फरायना नायफिनाय a स्क्वायर प्लास 2ab b नि जायगायाव मा होखो प्लास b स्क्वायर जानांगौ जोंना b नि जायगायाव जोंना b बाय 2a जाबायना b बाय 2a होल स्क्वायर a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर समान नैबे b प्लास b बाय 2a होल स्क्वायरा जोंना बेवहाय गैयाना बे बारा जाबायना बे बिदाबा ओंखायनो बेखौ बेवहाय होफिनदो b बाय 2a होल स्क्वायर। मानो होफिनखो बेखौ ओरै लाबोबा बे माइनास जागोन होनबा बेयो प्लास बे माइनास बेजों बे दानलायलायखाबाय बे दानलायलायबाय बे गैला बे गैखायामोन नालाय ओंखायनो जों बेखौ खोमाफिननांगोन। खोमाफिननो थाखाय बेखौ समानसिनि बे ओरै होफिननांगोन। ओमफ्राय नैबे दङना जोंना c बाय a बिदाबा बेखौ ओरै लांबाथाय बे प्लासआ माइनास जाबाय c बाय a माइनास जाबाय नै नैबे समानसिनि आगसि फारसेनिया a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर माने a प्लास b होल स्क्वायर a आ जोंना x प्लास जोंना b आ जोंना b बाय 2a
ए प्लास बी होल स्क्वायर बेबायदि लिरबाय जों बेखौ दाना बे बिखिसाया मा खालामबाय बिया बी स्क्वायर जाबाय ओमफ्राय 2 नि स्क्वायरा 4 ए आ स्क्वायर जाबाय माइनास सी बाय ए बेबायदि जाबाय एक्स प्लास बी बाय 2a होल स्क्वायर समान नै बिखिनिखौ मा खालामसै जोङो बेजों दुवासा लाबाथाय बेजों दुवासा लाबा बेनो बे 4a स्क्वायरानो बेनो बे दाना 4a स्क्वायर जों बेखौ रानहरफिनदो 4a स्क्वायर जों बेखौ रानहरफिनबा 1 मोनगोन 1 जों b स्क्वायर सानजाबबाथाय b स्क्वायर बे माइनासा माइनास a जों बेखौ रानहरबा मा मोनगोन a जों बेखौ रानहरबा a स्क्वायरनि मोनसे a दाननानै 4a मोनगोन 4a जों c सानजाबबाथाय 4ac नै बिदि जाबाय दानिया फारनैथिंबो बर्ग रोदा लानोसै जोङो फारनैथिंबो बर्ग रोदा लानि x प्लास b बाय 2a होल स्क्वायर इखसायबो रुट होबाय बेखौबो रुट होनोसै ओरैजाय b स्क्वायर माइनास 4ac बाय 4a होल रुट होबाय गासिबो फारनैथिंबो रुट होबाय जोङो दानिया मा जागोन नायनाय बेहा रुटजों स्क्वायरजों दानानै मा थासिगोन x प्लास b बाय 2a समान इसोरना मा जासिगोन बे गोजौनिया जों बे माइनास जाना दंना बेखौ जेबो खालामनाया b स्क्वायर माइनास 4ac बेखौ रुट ओभार होबाय गाहायनिया मा जासिगोन गाहायनिया नैबे 4 नि रुटआ 2 a स्क्वायरनि रुटआ a ओमफ्राय नैबेवहाय प्लास माइनास ओरै सिन फैगोन बे रुटनि थाखाय प्लास माइनास सिन फैबाय दानिया मा खालामसिगोन जोङो बेखौ बुजियाखै जानो हागौ बेखौ बुजियाखैबा आं नैबेयाव लाइनसे खिन्थाफिनि बेखौनो लिरफिनि आङो बेखौनो लिरफिनि x प्लास b बाय 2a बेखौ लिरफिनबाय आङो समान माने एक्सट्रा खालामनि b स्क्वायर माइनास 4ac खौ रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac गाहायनिखौबो 4a नै होल रुटखौ बिदि एक्सट्रा खालामबाथाय होमबा गासिबो रुट जाबायना नायलाय मा जागोन जोंना बेवहाय x प्लास b बाय 2a आ बेनो बे बै गोजौनिया रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac खौ जों जेबो खालामनो हाया नालाय बेखौनो बे दोनबाय ओमफ्राय गाहायनिया प्लास माइनास बे रुटनि सिना मोननै जाखायो प्लास माइनास ओंखायनो बे रुटनि सिना प्लास माइनास मोननै सिना बेयाव फैबाय 4 नि रुटआ 2 a स्क्वायरनि रुटआ a नै बिदि जायो दानिया बे x खौ लाखिनानै बेखौ ओरै बारहरबाथाय बियो प्लासआ माइनास जाबाय b बाय 2a माइनास जाहैबाय बियो प्लास माइनास रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac गाहायाव मा दङ बेहा 2a बेबायदि जाबाय बियो x समान बे 2a जों 2a दुवासा लाबाथाय 2a आनो बे 2a जों बे 2a खौ रानोबा 1 जों नैबे b खौ सानजाबबा बे माइनास b खौ सानजाबबा माइनास b गेजेरनि सिना प्लास माइनास बेनो बे 2a जों 2a खौ रानोबा 1 जों रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac खौ सानजाबबा बेनो बे रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac नै x समान माइनास b प्लास माइनास रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a ओंखायनो x नि नैबे जौगानाय समानथायनि रोदाखौ जों बेबायदि मोनो बेनो जौगानाय मावसुलु बेखौ जोङो मा बेयाव प्लास माइनास दंना बेखौ जों ओरै लिरनो हायो x समान माइनास b प्लास रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2a आरो बे प्लासखौ प्लास लाबायना आरो दानिया खनसे x स्क्वायर समान माइनास b प्लास लाबाय नालाय दहाय दाना माइनासखौ लालाय माइनास रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2a रोदा मोननै बेवहाय रोदा मोनसे मोनगोन बेवहाय मोनसे मोनगोन बेबायदिनो जौगानाय मावसुलुनि रोदाखौ जौगानाय समानथायनि रोदाखौ बे जौगानाय मावसुलुजों बे फर्मुलाजों दिहुननो हायो जोबोर इम्पर्टेन्ट बे फर्मुलाया बे जौगानाय जायखिजाया नोंसोरखौ सोङोबाथाय जायखिजाया मोनसे जौगानाय समानथाय होनानै बेनि रोदाखौ दिहुन बेनि मावफुंनाय दिहुन होनबाथाय बे फर्मुलाजों दिहुनबाथाय जोबोर गोरलै जायो सिम्पल जायो ओंखायनो बे फर्मुलाखौ गोसोआव लाखि आं उननि भिडिअआव बे फर्मुलाखौ जोङो जौगानाय समानथायनि रोदा दिहुननायाव माबोरै बाहायगोन बेखौ दिन्थिगोन बे फर्मुलाजों बे मावसुलुजों जोङो जौगानाय समानथायनि रोदाफोरखौ दिहुनगोन उननि भिडिअखौ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखा आरो नटिफिकेसन बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला आं भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंसोर नुनो मोननाय बादियै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ